खुलुमबाय हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय चैनल तो आशा खालाम बयबो मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दं ओमफ्राय दिनैनि ब्लगाव मा देखायनो हायो नायनोसै लोगोफोर माने दाथ' सेरफांगुरि थांनो ओंखारदों माने सासे लोगोनि न' हाबनाय आरोना तो बेखायनो लिंदों ओरैनोथ' सोलाबा ओमफ्राय गथ'फोरखौ स्कुलाव दोननानै गथ'फोर स्कुल गगौमानिल' सोलाबखायो तो बेखायनो नै फुङावनो थाब थांनानै 2टायाव गयो नालाय ओमफ्राय 1टाफ्राव ओंखारबोफिननो नाजानोसै आरोना तो लोगोफोर थ'फादो होमबा Oh, hasilnya apa enggak ada. Dah cuma ni cuma. Jual. Ada. Ah, jual tang. Baik. Beri beri mu bukan lagi. Sini jaga day. Pas ini. Mana day? Ini ni. Roda day lagi sini sini. No habne ni hab kang bay. Sekarang sih loh. Oh, boleh nih. Boleh. Awak sih. Boleh sih. Kau boleh yo. Biku hab kabai nu, hab kau juga nih. Pista kabai. Set खालामखाबाय बाल set खालामखाबाय आं बिदि होफानायखौ बिराद मोजां मोनो खनसेनो सेट खालामखाबाय बाल बेखौहाय मजबुत औ मजबुतखा थ' बे जिनिसना आंबो बेखौनो फरायोमोन डिक्सनारिया गोदो The landlaw of Assam मा होनोमोनलाय आखाया मायाव होनदोंमोनलाय IFS आव ना IFS नङा दालाय IFS आव मावो Tribal history of Eastern India हाबा जिरायथ'नानैसै दसे दासो फुजा होगासिनो दङ बिसोरबो mana? Bermain hofagan. Zaसिगोन बोन्दां होमबा. खालि होआसै एसे गोजा नुनाय. दा बे आदाया लाजियोनो. लाजियालै बिदिनो प्रसाद होफैबाय फुजाया जोब्बायमोन नालाय थ' बेखायनो खिर संदों आरोना जि गोथाव जाखादोंमोन. फारसेथिं बोरमा बेदर फारसेथिं लाब्रा संदों आरोना जि गोथाव जाखादों बोरमा बेदराबो आरो लाब्रायाबो जा गोथाव जाखादोंमोन गामिनि मानसिफ्रानो संदों आरोना ज'नो थ' बेखायनो थावसिन जादों गामिनि मानसिफ्रा ज' संबा बिराद गोथाव जायोना बिराद गोथाव जादों आरोना
खेबसेहाय लांसै नैलाय अबाय ना दं बिलाय बिदिखौ सोनानै लांगोन आं नोंनाव टिफिन दंना गैया गैया आं जाला आं दा जाया बेखौ लां लांसै आंहा बेयावनो लांगोन बेयावनो खोबनानै हरदो आंहा मोनसे सर' दङ आरोना लोगोफोर जेरावखि जाहैया माने फिसा हौवानो थफ्ला जुनानै लाबोनो लुबैयो आरोना दा बेखौनो होनदों आं जायैखौ लाबोनो होननानै एक्चुअली बोरमाखौसो जानो होननानै थांखानाय नालाय न' गोदान हाबनानै दा बोरमायानो मोनस्लाबासै थ' बेखौनो एसे जोङो गुस पुस रायलायदों आरोना फांगौमानि मोनगोन ना बानलु गोदान मालाय दा फैनानै जाफैफिनो बालाय नोंबो थाङो औ फैनायालाय नंगौ बिफाया आरो मिथिया मानो फैनाय माबायालाय आंथ' दोखो फैखाबाय बेखौ लानो हाखाला बे थाखायनो आंखौ बे मालाय लोंखायाखै जिद' लोंदों ओइ नांला बाजै होनांला बे जायो बैहा नेदो लासै लासै थादो र' सिथ्लाबा एरना होनायानो लासैजा बिगोमाया माबायदि बेदर अरसिदों नायनाय लोगोफोर हास्लाबखाया गावसो खमसे खम आलासिखौ जाहोग्रो नुबाय आयौ थांनो ओंखारफिनबाय ओमफ्राय नैबे आब'नि नामा जाहैबाय बिनुता बसुमतारी ओमफ्राय बे आब'नाबो इउटुब चेनेल दङ अननानै नोंथांमोना प्लिज लाइक कमेन्ट शेयार आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोफोर बिराद गय जाबाय ओंखाम जाखांनानै हाखु दाखु दे होनदो आब' एसे बाय थांसै जोंनाव आलासि जाफैदोंमोन बे जोंनि बिनानाव दुइसिन आलासि जाफैदोंमोन जोंनाव गनाय टाइमावनो सफैबाय लोगोफोर ग्रोबनो थाबायबोगौ रागा जोंनो ओंखारो आं खालि रेल गेट बन्द होख्लायनोसैलाय नै जोंहा मामोनलाय मिठामुरिया बिदि जाया गल गल लावदेंसो जायो सिनायला रायजोफोर मा होनोथाय नै जिखुनु मा नारेंथाय मिठामुरिया एसे गोलाव जायोना बिदि थरावनो जाया ना आं सोनाबाथाय आं मिथिला आं सिनायला जाग्राबो जानोसै नै साखिथारसै आं ओइ ओमफ्राय संसार एक नाम्बार अलसिया थाक बे साखिनायनायाव लोगोफोरल' थिगसे लगायनोसै नैबेखौ खब'से जाबावनानै बानलु खम जागोनदां आसा बानलु होनोसो मोजां दिनैसो जानो हानाय नङा नोंसोर गाबलाबायगोन दुन्दिया बानलु गोथां सामब्राम गुफुर देनानै लाखाबाय बोथोरनि जानांबाय लोगोफोर फिथाइफोरखौ गासिबो होदेरबावासै माबाया बानलुआ आं फसायनाय मोनथारा बिदियावहाय संख्रि नाङाखै होमबा हर नों जानायनि जखायाव दे थर' दे बाथि दे आमिथ' गामलाम देखाबो थालिर बिलाइयावसो जानांगौमोन नै आं थाबाय दे
Aduh. Aduh. Dah tu kada kan jambi kada dah. Bulai ni jambi dah cikli kan tak nak tak ya. मानसि गैयाबासो जायो बेना जुदासो मानसि गैयाबासो हारसिं जागोन बेयो Ombak kamu sebelum tu dah kan ya? जाफैयो बे मैया जायगासोआ जादों गिनानै दा जाखानो जाबाय जों सिङावबो दस जाखायो Hasil tak mau ini mana tak ya? Bria नारें जुमब्राबो जानांसिगोन साननैसो उनाव आरो जलफि उवालाव देजाथारनांगौ रायाखै दाबो थ' दिनैनि भिडिअ'आ बेनोसै लोगोफोर थेंक इउ फर वाचिं बाय बाय